फाख्रि सिनेमाखौ नायबाय जोबोद मोजां मोनदों, जोबोद गोजोनदों। बर' हारिमुनि माखासे नुथायफोरखौ दिन्थिनायखौ जोबोर मोजां मोनदों। आइजोफोरनि गोहोखौ दिन्थिनाय जादों। औ, बेबो मोनसे आइजोफोरनि गोहोखौ जे बेहाय मोजाङै बेखेवनानै दिन्थिदों। जों माने माखासे जिनिसखौ इन्सपायार जादों आरो मोजां मोनदों। आरो लोगोसे बे ज' संलायलायनाय जालायलायनाय साम' ओंख्रि संनाय बे जोबोद गोजोनथाव नुथाय आरो। दे रायजोफोरखौ मा खावलायगोन नायनो थाखाय? रायजोफोरखौ आं बेखौनो बुंनो सानगोन दे बिथांमोनहा जाहाथे बे बर'नि बे आंगो मोनसे फिल्मखौ जाहाथे बयबो लैहोर लैहोर नायफैयो, बिनि थाखाय आं बयनोबो माने खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जे बर'नि मोनसे सिनेमा बेखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जों फेमिलिनो उपभग खालामदों आरो बेवहाय हौवा फावगिरिफोरखौ नुवाखै जों, गासिबो हिनजावफोरजोब, आइजो माहारिजोब। दा बेयाव माने वमेन इम्पावारमेन्ट बा आइजोफोरखौ बोरै सामाजिक भाबै माखासे आइजोफ्रा जे माबा मोनो, समाजनि जे प्रब्लेम बा न'खर बेंनायाव, गामि बेंनायाव, ओनसोल बेंनायाव माबायदि समाजनि नियम निथि बा माखासे जेंना जेंसिजों बोरै सन्मुखीन जायो बेखौ बे मुभियाव जों नुनो थांदों। आरो एक्सिलेन्ट एक्टिंफ्रा आरो जोबोद गोजोननाय मोन्दों नायनानै, फेमिलिनो उपभग खालामनानै। आरो रायजोफोरखौ खावलायो माने जाहाथे मुभिखौ बयबो उपभग खालामफै, नायफै, जोबोद गोजोननाय मोनगोन। आरो जोङो प्रब्लेम जायोब्ला माबोरै हेन्डेल बा टेकेल खालामनांगौ प्रब्लेम्सफोरखौ, बिनिबो मोनसे माने सलुसन नुदों आरोखि बे मुभियाव। थ' नायनो मोननानै दिनैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। थ' थेंक्स टु माने डिरेक्टर, प्रडिउसार आरो गासिबो जे मुभिनि जे टिम मेम्बारफोर, आं बिसोरनो माने गोजोननाय बावहरो आरोखि। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौ बादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।